खुलुमबाय डिजिटल न्यूज नायगिरि साफ्रोम बयखौबो बरायग्रोबाय बे समाव दङ आङो तामुलपुरनि बरखाथा जा इउपिपिएल दोलोनि लिडारशिप कनक्लेव बे हाबाफारियाव गोबां इउपिपिएल दोलोनि वार्कार आरो एमएलए एमसिएलए गासै बिथांमोननि दैदेनगिरिफोरा बेयाव बाहागो लादों बे बाहागो लानायाव बिथांमोना दिनै जायनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों बेनि सोमोन्दै जों बिथां रायजो राजाफोरनिफ्राय बा बिथांमोननि वार्कारफोरनिफ्राय फंनैसो बाथ्रा मिथिना लानो लुबैगोन बे समाव आङो बिथां वार्कारफोरनिफ्राय फंनैसो बाथ्रा मिथिना लानानै फैयो माहानिफ्राय फैदों क'क्राझार डिस्ट्रिक्टनि कुसुगाव ब्लकनिफ्राय इउपिपिएल दोलोआव नोंथाङा सापर्ट खालामनानै फैदोंना इउपिपिएलनिखा जोङो इउपिपिएलखौनो सापर्ट होगोन इउपिपिएलखौनो देरहागोन जों गोदोनिफ्रायनो बावनो गाबथानानै दंबोखायो फैबाय थानाय समाव बेसेबां आसा दंबावो आरो इउपिपिएल आसाया बेनो जोंना जोङो जेन'बा जोंनि सरकारानो थानांगौ सोलिनांगौ जोंनाव सरकारा बेनो जेजों जों सरकार दङ बेजोंनो जों सरकारजों थागोन आरो आङो दतमा ब्लक इउपिपिएल दोलोनि सिङाव थानाय प्राइमारिनि सासे आफादगिरि दा बेवहाय इउपिपिएल दोलो राजनिति दोलोआ दिनै बे तामुलपुर एलेकायाव मोनफ्रोमबो सेन्ट्रेल डिस्ट्रिक्ट ब्लक प्राइमारि इउनाइटेडलि दिनै मोनसे इउनाइटेड खौसेयै दिनै मोनसे मेल लेंनाय जादों आरोखि बयखौबो लानानै दिनै नैबेहाय दोलोनि सार्थआव मा मावनानै आखायाव लादों आरो मा मावखो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो दा बुंनो हाथ'वा मानो होनोबा दैदेनगिरिफ्रा बे समाव बाथ्रा सावरायगासिनो दङ बेनिखायनो मा गोदान आसनि लागोन बेखौ बुंनो हानाय नङा आरोखि দলৰ আগত কোনো দল মানে থিয় হৈ হ'ব নোৱাৰে এতিয়া এনেকা পৰ্যায় আছে আজি আমাৰ প্ৰমোদ বড়ো চিফ ছাৰৰ নেতৃত্বত এইটো যে দল ইমান ভালকে গোটেই বিটিসি অঞ্চলত সমস্ত জনগোষ্ঠীক লৈ পেলাই যেটো কাম কৰি আছে এইটো এটা অভিলেখৰ সৃষ্টি কৰি जों बरखाथानिफ्रायनो जायगानिनो जोङो इउपिपिएल दोलोखौ बेसेबां सापर्ट मावनो जोंथ' दा बिखौनो सापर्ट खालामखायो आरो दाबो बिथांनि सायावनो जोङो माबा दङ आदसा दङ इउपिपिएल दोलोनिफ्राय मा नोंथाङा सुबिदाया जों गोजौ थाखोनिफोरा मोनाखैबाबो गेजेर थाखो उन्दै थाखोनिफोरा मोनगासिनो दङ बेयाव जोंहा बुंनो गोनां जेबो गैया मा मोननो हाखो नोंथां जोंनो जेबो नाङा जोंनो मोनाखै मानो होनबा जों मोननो गोनां नङा जों एसे गोजौनि मानसि नालाय मानो होनबा जोंनि हौवाफोरा साख्रि मावो ओंखायनो जों लुबैयाखै फिसाफोरनो होथो जिखिनि नांगौ बिसोरनो होथो बिदिनो आरो जों गासैबो दोङो मोननाया गाहाय थाखोनिफ्राय मोनदोआनो इउपिपिएल दলৰ नोंथाङा माहानिफ्राय फैदों आङो गाम्बारि प्राइमारिनिफ्राय कुसुगाव ब्लक आन्डारनियाव इउपिपिएल दोलोआवहाय नोंथाङा सापर्ट दङ इउपिपिएल दोलोआव नोंथाङा सापर्ट दङ आङो सापर्ट दङ माने जोंनि बे दा इउपिपिएल सरकारा जा एसे समाय मोनदों बेखिनियावनो जोंनि डेभेलपमेन्टखौ मावदों जेरै लामाबाबो आरो बिदिनो बायदिसिना गुबुन फिसारि आरो बिनिफ्राय लोगोसे बे पिएमवाइ न' आवास योजना बेफोरखौ थिगैनो मावगासिनो दङ बेहाय गुबुनफ्रा ओरैनो जोंनि माबाखौ बखिगासिनो खिन्थु बे नङा थार बिजिरना नायोब्ला जों बेखौ थिगैनो नुनो मोनगोन बेनो थेंक इउ এইটো এটা গ্র্যান্ড সাকসেস আমার দলৰ যে শক্তি প্ৰদৰ্শন এইটো ৰাইজে দেখা পাইছে আজি এই বিটিসি অঞ্চলত ইউপিপিএল দল আৰু বিজেপি দলৰ যেটো এলায়েন্স এইটো দিছে মই ভাবো এইটো দল শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিবলৈ সক্ষম হৈছে বিটিসিত অনাগত দিনত এইটো দলে অহা এমপি ইলেকশন যেটো নিৰ্বাচন আগন্তুক নিৰ্বাচনে মানে অসংখ্য ভোটত জয়ী হৈ পেলাই এই ৰাজ্য এই গোটেই বিটিসি খনৰ শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিবৰ কাৰণে
একদম 100% ইহঁতে ৰেছপন্সিবিলিটি লৈছে বুলি মই ভাবোঁ আৰু অনাগত দিনত এইটো দল মানে ক্ৰম পৰ্যায়ে BTC-খন ভালদৰে চলাই লৈ যাব বুলি মই বিশ্বাস কৰোঁ এইটো উদ্দেশ্য লৈ পেলাই ইয়াতে ইমান যে জনবহুল ইমান যে জনসমাগম হৈছে এইটো সঁচাকে শলাগ ল'ব কথা মই কোকৰাঝাৰ বনাৰগাঁও সমষ্টিৰ পৰা আহিছোঁ আমি কোকৰাঝাৰ বনাৰগাঁও সমষ্টি টাউন প্ৰাইমাৰী কমিটি বনাৰগাঁও টাউন প্ৰাইমাৰী কমিটিৰ প্ৰেচিডেণ্ট হয় মোৰ নাম সজল দত্ত ইয়াতে আহি সঁচাকে বৰ ভাল লাগিছে এইটো পৰিৱেশ আশা আছে যে ইউপিপিএল চৰকাৰে আৰু ওপৰলৈ যায় অনাগত দিনত এই আমাৰ BTC-খনত উন্নয়নৰ ৰাস্তা দেখুৱাবলৈ একমাত্ৰ যেটো দল এইটো আমাৰ প্ৰমোদ বড়োৰ নেতৃত্বে হ'ব পাৰিছে আগত যেটো 17 বছৰৰ যেটো উচ্ছৃংখলা অশান্তিৰ বিৰাজ কৰিছে তাৰ ঠিক বিপৰীত এটা পৰিৱেশ পাইছোঁ এইটো গতিকে আমাৰ এই BTC-ৰ ৰাইজ সঁচাকে সুখী বুলি মই অনুভৱ কৰোঁ। Thank you. Thank you.